मानगोनां चन्दन ब्रह्म बिथां बारग' मन्थ्रि हब मन्थ्रि बिथां सारा बिपिएफआव फैफिननो सावरायगासिनो दं नामा? सुलुंनि गेजेरजों आरो बाय टेलिफन मिथिनो मोन्दों। बिनि सोमोन्दै दिनैनि भिडिअ'आव सावरायगोन। लोगोसे हाग्रामा महिलारि बिथां सारजों चन्दन ब्रह्मजों मा सावरायदों आरो बेजों लोगोसे जोंहा रन्जन दैमारि सारखौ मा आयेननि गेजेरजों गभर्नमेन्टआ बख'नो हायो। नट अनलि कोर्ट, गभर्नमेन्ट अल्सो कैन रिलिज रन्जन दैमारि बे पेटिशननि गेजेरजों। बेफोरनि सोमोन्दै दिनै इलाबरेटलि वी आर गोइं टू डिस्कास इन दिस कन्टेन्ट। दा गिबियावनो नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ'आव गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। इसोरखौथ' जों एभ्रि मोमेन्ट रायखांनांगौ जायो, बेनो गासिबो अल इन अल। एक्सेप्ट गड, इसोरनि अनगायै जों गासिबो अल इन अल नङा दे, बेखौ बयबो मिथिखायो। जेन हक जोंहा दिनैनि कन्टेन्टखौ जागायनायनि सिगां नैबे कमेन्ट्सखौ प्रमद बर' सारनि जाख्ल'नायनि मोनसे एग्जाम्पोल, बेखौ नायनानै लाग्रोदो, खोनासंनानै लाग्रोदो। नै कमेन्ट्सआ नै प्रमद बर'आ मेडिकेल डिपार्टमेन्टनि जबनि थाखाय 2 दहं 1,000 उजुर लाख 2 लाख घुस लादों रायजोफोर। मा जाखो बेलाय? हाउ इज इट पसिबल? दा रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरबानो जाबाय, कमेन्ट्सआव लिरना हरबानो जाबाय। करापसन मुक्त सरकाराव बेबायदि करापसन जायोब्ला जों जोबोद दुखुनांथाव जायो। आरो गावसोर बुंनानै लाजोबो नालाय जेरावबो मेल मिटिंफ्राव करापसन मुक्त सरकार होननानै। दा जाय हक बेसेबां सैथो फोरमायहरबाय। आरो जाय बिथाङा लिरग्रा बिथाङाबो कमेन्ट्सआव आरो लिरनानै हरफिननो जाबाय। आं पार्सनेलि आई वुड लाइक टू रिक्वेस्ट टू यू वान्स अगेन, फिन खेबसेबाव हरफिनबानो जाबाय। दा जोंहा सावरायनायनि सिगां नैबे खोथाखौ आङो बुंगोनो सानदों। हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्मनि जेनाखि इन्टारनेल रिलेसन, बेखौ आं खोन्थानो थांगासिनो दं। बिनि सिगां जोंहा रन्जन दैमारि सारखौ सावरायनांगौ खोथा दं। आं दाख्लै भिडिअ होनखानाय बायदि जे दिनैहाय गभर्नमेन्टनि माखासे रुल्सनि गेजेरजों नोंथांमोना हयथ' मिथिखाबाय, दानि फैबाय थानाय स्कलारफोर, जाखांफुबाय थानाय देरफुनाय इयुथ स्कलारफोर, स्मार्ट माखासे पार्टिकुलार साबजेक्टनि सायाव पलिटिकेल साइन्सआनो होन, ल'आनो होन, बा ससियलजिफोरनि सायाव नलेज थानाय माखासे जाखांफुनाय स्कलारफ्रा बबे आयेननि गेजेरजों गभर्नमेन्टआ नारसिननायनि गेजेरजों रन्जन दैमारि सारखौ बख'नो हायो, बेखौ खोन्थानानै गालांबाय। हयथ' नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुदों जानांगौ बयबो। दा बेफोर आयेनखौ प्रमद बर' साराखि मिथिया जाहैबाय, गबिन्द बसुमतारी साराखि मिथिया जाहैबाय, फेरेंगा सारा हिस्ट्रियाव MA प्रफेसार जाफ्रामनाय, बेसोरखि मिथिया जाहैबाय। नाथाय मिन्थिसेयावबो मावैयासो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो रायजो राजाफ्रा बेखौनो जेब्लाबो सोंथि सोंगोन जे नोंथांमोना मिथिखानानैबो दिनै रन्जन दैमारि सारखौ बबे आयेननि गेजेरजों, बेसेबां आर्टिकेलनि गेजेरजों, सोरखौ नारसिननानै, प्रेसिडेन्टखौ नारसिननानै, ना गभर्नरनि थ्रुयै, ना आसाम गभर्नमेन्ट, बिटिआर गभर्नमेन्ट लोगो लानानै, नोंथांमोना जिहेथु सेन्ट्रेल, स्टेट आरो बिटिआरआव ज' एलायन्स दं हिसाबै, NG दं हिसाबै, सोरखौ नारसिननाया पसिबोल आरो बे नारसिननायनि गेजेरजों मारै गनो हायो, बेखौ मिथिखासेयावबो मावैयासो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बिराद गिदिर सोंथि जानानै थाबाय। आंनि पार्सनेल अनुभबजों आं मिथियो जे राजनितिकआव माबा मोनसे उइदाउट एनि प्रफिट, मुलाम्फा गैयाजासे जेबो मावा। टाइम टेबोल आरो मावनाय, बे गासिबो मुलाम्फाजों दाजाबजानानैसो खामानि मावो। अब्लाबो फैनानै 5 बोसोरथ' जाफैबाय, बख'दोलाय रन्जन दैमारि सार आरो 60नि बारा बिथांमोननि माखासे केडार्सफोरखौ बख'दो, बे खावलायनाय। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। लोगोसे जोंहा हाग्रामा महिलारि सारजों चन्दन ब्रह्म सारजों मा इन्टारनेलि मा रिलेसन दं, आरो दिनै चन्दन ब्रह्मआ BPFआव मानो फैफिननांगौ, हजों UPPLआव थांनानै बिथाङा सेटिसफाइड, गोजोननाय मोनहैयाखै नामा, बिथांनि थाखाय कम्फर्टेबोल नङा नामा,
जानो हागौ UPPL is not comfortable for Sondrom Brahmo because he had been enjoying long time is the Minister of Assam cabinet rank-आव बिथाङा दा बेफोरबायदि माखासे खोथाखौ आङो नोंथांमोननो खोन्थालांनो नागिरदों स' नोंथांमोना जोबजासिम भिडिअ'खौ नायलांबानो जाबाय मा सोमोन्दो दं हाग्रामा महिलारी आरो चन्द्रन ब्रह्मजों नायलांदो। तो प्रमोद बर' और मैं दुजने आलोचना करिहे काम्पा डांगरिया डेपुटेशनत आमी फाथाय दिसु UPPL डेपुटेशनत कथाটো हल এনেকুৱা আগত আমি চন্দনক ফাथाय দিছিলো डेपुटेशनत कारण এনেকুৱা प्रब्लेम UPPL जितु बिटिआर एकर्ड এই एकर्डটো ৰূপায়ণ কৰাৰ ক্ষেত্ৰত UPPL দলৰ বুদ্ধি থকা এক্সপাৰ্ট মানুহ জ্ঞানী মানুহৰ অভাৱ হৈছে জানে সেইকাৰণে প্ৰমোদ বৰাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই আগত চন্দনক লৈ গৈছে মই ফাটাই দিছো ডেপুটেশনত আৰু লাগে বোলে সেইকাৰণে মই উপায় নাই কাম্পাক আৰু পাঠাব লগা হৈছে নাই মইতো বিটিও চাব লাগিব না মই লিডাৰ হয় কোন বেলেগক পাঠাই দিব পাৰা ক্ষমতা মোৰ হাতত আছে মইহে পাঠাই দিয়ে অকলশৰীয়া নহয় আমাৰ দলৰ মেলা বুদ্ধিজীৱী জ্ঞানী এক্সপাৰ্ট মানুহ আছে UPPL দলত এইটো প্ৰব্লেম হৈ আছে সেইকাৰণে বিটিআৰ চুক্তিটো ৰূপায়ণ কৰিব পৰা নাই বিটিআৰ চুক্তিটো কেনেকৈ ৰূপায়ণ কৰিব লাগে এইটো শিকাই আছে এতিয়া শিকাব জানে একদম বিৰাট ভাল বুজাবুজি আছে আমি দুজনে আলোচনা কৰিহে এই কাম্পাক আজি UPPLত পাঠাই দিছে কথা সেইটোৱে আপোনালোকে বুজি নাপায় এইবিলাক আমিহে জানো দল চলোৱা ভিতৰুৱা কথা ডেপুটেশনত নাই ডেপুটেশনত গৈছে আমাৰ দলৰ পৰা আমি UPPLৰ তাত ডেপুটেশনত পাঠাই দিছে কথা সেইটোৱে যে বিটিআৰ চুক্তিটো যদি আখৰে ৰূপায়ণ কৰিব লাগে তেতিয়াহ'লে এক্সপাৰ্ট বুদ্ধি থকা জ্ঞানী মানুহ লাগিব না নাই UPPLৰ দলৰ সেইবিলাক মানুহ নাই এনেকুৱা মানুহ নাই সেইকাৰণে আমাৰ পৰা জ্ঞানী বুদ্ধি থকা এক্সপাৰ্ট মানুহ মই পাঠাই দিছো হয় আগত চন্দনক লৈছে চন্দনটো কেতিয়াবাই তাৰ ডেপুটেশনটো কেতিয়াবাই শেষ হৈছিল কাৰণ চন্দনে প্ৰমোদ বৰাই এক্সটেণ্ড কৰি লৈ আছে আৰু একজন পালে আৰু বেছি ভাল হ'ব বুলি মোক বাৰে ৰিকুৱেষ্ট কৰাৰ কাৰণে মই দি দিছো এইটো সিহঁতৰ ফলিয়া এইটো নাম নাই এইবিলাক আচলতে হ'ল কাম্পা আৰু চন্দন খুব জ্ঞানী বুদ্ধি থকা এক্সপাৰ্ট মানুহ লাগে বুলি কোৱাৰ কাৰণে মই দি দিছো উন্নয়ন কৰিব পৰা নাই সেইকাৰণে এক্সপাৰ্ট মানুহ লাগে এক্সপাৰ্ট মানুহ দি দিছো মই কাম্পাৰ আৰু চন্দন এতিয়া হ'ব চিন্তা কৰিব নালাগে এতিয়া এক্সপাৰ্ট মানুহ গ'ল জ্ঞানী মানুহ গ'ল বুদ্ধি থকা মানুহ গ'ল এতিয়া উন্নয়ন হ'ব আমাৰতো 25টা চলত নাপায় আমি এইবিলাক আমাৰ এক্সপাৰ্ট মানুহ গ'ল এইবিলাক ঠিক ঠাক হৈ যাব চিন্তা কৰিব নালাগে সব ঠিক ঠাক হৈ যাব যিমান গণ্ডগোল আছিল এইবাৰ ভাল এক্সপাৰ্ট জ্ঞানী মানুহ গ'ল বাস পৰামৰ্শ আমি কথা পাতি পেলাই পঠাই দিছে स' नुनो मोनबाय बेनि सायाव मा सानो नोंथांमोना कमेन्ट्स हरबानो जाबाय स' थेंक इउसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ